रोंगौथि गोनां एबा टेलेन्टनि आंखाल गैया। बे खेबाव बाक्सानि सानजा खाग्राबारिनि सोमोनांथाव टेलेन्ट गोनां सासे लाइमोन मुङा समर बर'। लाइमोना गावनि सोमोनांथाव रोंगौथिखौ दिन्थिलांदों। नोंगौ समर बर'आ जेबो फोरोंथाय लायालासिनो गाव हारसिङैनो नाजालांबाय थादों। मोनसेनि उनाव गुबुन मोनसे सोमोनांथाव रोंगौथि बिथां समर बर'आ बुहुमनि गेजेराव गावनि मुंखौ दिन्थिनो नाजालांबाय थादों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बे समाव गावनि रोंगौथिजों बुंफबनाय लाइमोन समर बर'आ सिगां फारसे दावगालांनो थाखाय रायजोनि अनसायनाय आरो बोर लुबैनायखौ फोरमायदों। नमस्कार, মোৰ নাম শ্ৰী সমর বড়ো, গাঁও খাগড়াবাৰী, জিলা বাক্সা। মই আজি 4 বছৰ ধৰি ফ্লিপ পুছআপ বডি ফিটনেছ অব্যাহত ৰাখিছোঁ আৰু বৰ্তমানো প্ৰেক্টিছ কৰি আছোঁ আৰু আগলৈ কৰি থাকিম। মোৰ আগলৈকে ৱৰ্ল্ড ৰেকৰ্ড কৰাৰ এটা সপোন আছে আৰু ইয়াক বাস্তৱত পৰিণত কৰাৰ কাৰণে মই চেষ্টা কৰি আছোঁ। মোৰ ঘৰৰ মা আৰু দেউতাই মোক এই বিষয়ত বহুতখিনি ছাপোৰ্ট কৰে। মই ৰাইজৰ পৰা মৰম আৰু আশীৰ্বাদ বিচাৰোঁ যাতে মই মোৰ সপোন দিঠকত পৰিণত কৰিব পাৰোঁ। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।